खुलुमबाय। आं दिनै रामसियारि क्रिएटिभ आइडियास चेनेलाव मोनसे आयदा लानानै सावरायनो साननाय जादों। बे आयदायानो जाहैबाय जों बयबो समाज आरो हारिखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय साननांगौ आरो खामानि मावनो नाजानांगौ। मानोना नायदो, जोंनि समाजनि गथ'फ्रा जेब्ला जोनोम जायो, जोनोम जानायजों लोगोसे जाम्बा जाम्बि जाखानानै जोनोम जाया। नाथाय बिथांमोना माबादि न'खराव जोनोम जादों, माबादि गामियाव जोनोम जादों एबा माबादि समाजाव जोनोम जादों, बेफोरखौ सोनारनानैसो गथ'फ्रा देरनानै जाम्बा एबा जाम्बि जायो। सासे मानसिनि आखल आखु, गियान बुद्धिफ्रा बै न'खरनि सायावबो सोनारो जाय न'खराव बिथाङा जोनोम जायो। मानोना उन्दै समाव जोनोम जानायनि उनाव बिमा बिफाया बे गथ'नो मा जाहोदों, मा लोंहोदों, माबोरै अनदों, माबोरै बुंनो फोरोंदों, माबोरै रायज्लायनो फोरोंदों, माबोरै गेलेदों आरो मा गियान होदों, मा बुद्धि होदों, बेफोरबादि गासैनिबो सायाव सोनारनानै सासे गथ'नि गियान बुद्धि साननाय हनाय आखल आखुफ्रा जौगायो। बिमा बिफाफ्रा गथ'फोरनो मोजां आखल आखु, गियान बुद्धि, साननाय हनाय बायदिसिना आखलफोरखौ फोरोङोब्ला, मानसिखौ सनमान होनो रोंनाय, मानसिजों रायज्लायनो रोंनाय, गसाइखौ सिबिनो रोंनाय बायदिसिना हुदाफोरखौ फोरोङोब्ला गथ'फ्रा देरनानै मोजां मानसि जानो हागोन। नाथाय जुदि बिमा बिफाफ्रा गथ'फोरनो मोजां गियान होनो हायाब्ला, मोजां आखल आखु होनो हायाब्ला, न'खराव जुदि जानाय लोंनायजों गफबनानै थायोब्ला, मोजां जानाय लोंनाय गैयाब्ला, न'खराव जुदि साखोन सिखोन थानाय गैयाब्ला, न'खराव जुदि गावजों गाव नांलाय खमलाय हिंसा हिंसि एना एनि सान्थि गैयाब्ला आरो गथ'फ्रा न'खराव जुदि थगायनाय, मिसा बाथ्रा बुंनाय बायदिसिना हुदाफोरखौ सोलोङोब्ला, बे न'खरनि गथ'फ्रा देरनानै मोजां मानसि जानो हानाय नङा। बेखायनो मोजां हुदाखौ न'खराव सोलोंनाया, फोरोंनाया जोबोद गोनां। सासे मानसिनि आखल आखु, गियाना बै गामिनि सायावबो सोनारो जाय गामियाव बिथाङा जोनोम जायो। मानोना जेब्ला सासे गथ'आ न'खराव देरनानै गामियाव ओंखारलाङोब्ला, फरायसालियाव थाङोब्ला, बिथाङा माबादि लोगोफोरजों लोगो जायो, लोगोफोरजों माबोरै गेलेयो, लोगोफोरनिफ्राय मा सोलोङो, मोजां सोलोंगोन, गाज्रि सोलोंगोन, माखौ नुनानै मा सोलोङो, माखौ खोनानानै मा सोलोङो आरो माबोरै गेलेयो, माबोरै रायज्लायो, माबोरै गियान आखल सोलोङो लोगोफोरनिफ्राय बा गामिनि थासारिनिफ्राय आरो माबोरै हिंसा हिंसि खालामो, नांलाय खमलाय खालामो, एना एनि खालामो, रायखोमालायो आरो माबोरै थगायलायो, थगायो, बेफोरबादि गासैबो हुदाफोरखौ गामिनि थासारिनिफ्राय सोलोंनानै सासे मानसिया मोजां एबा गाज्रि जायो। जाय गथ'फ्रा गामिनि मोजां थासारियाव थानानै गेदेर गोलाव जागोन, बिथांमोना मोजां मानसि जानो हागोन। नाथाय जुदि गामिनि थासारिया मोजां नङाब्ला, बै गथ'फ्रा देरनानै मोजां मानसि जानो हानाय नङा। जेरैबादि गामियाव जुदि लोंनाय जानायजों गफबनानै थायोब्ला, गामियाव जुदि गथ'फ्रा जौ, भां, ड्राग्स जानाय हुदाफोरखौ खालामोब्ला, गावजों गाव नांलाय खमलाय, थगायनाय, मिसा बाथ्रा बुंनाय हुदाफोरखौ खालामोब्ला, गेदेरखौ सनमान होनो रोङाब्ला, मोजां राव सोदोब बाहायनानै रायज्लायनो रोङाब्ला, गावजों गाव नांलाय खमलाय हिंसा हिंसि खालामलायोब्ला आरो गसाइखौ सिबिनायनि जेबो नेमखान्थि हुदाफोर गैयाब्ला, बेफोरबादि बै गामियाव थासारि थायोब्ला, बै गामिनि गथ' गथायफ्रा देरनानै मोजां मानसि जानो हानाय नङा। बेनिखायनो गामिनि मोजां थासारिखौ नायनानै मानसिफ्रा, गथ'फ्रा देरनानै मोजां एबा गाज्रि जायो। सासे मानसिनि आखल आरो गियाना बै समाजनि आरो हारिनि सायावबो सोनारो जेराव बिथाङा गेदेर गोलाव जायो। मोनसे समाजाव सासे मानसिया देरोब्ला
बे समाजनि नेमखान्थिफोरखौ, साननाय हनायफोरखौ, फोथायनाय फालिनाय धोरोमखौ आरो मावनाय दांनाय, आबाद खालामनाय, फालांगि खालामनाय बेफोरखौ बै मानसिया सोलोङो। लोगोसे बै हारिनि राव, हारिमु, गाननाय जोमनाय, दामनाय देनाय बायदिसिना जि आखुथा बेखौ बै मानसिया गिदिर जानायजों लोगोसे सोलोङो। बेखायनो सासे मानसिया जेब्ला समाजाव थांनानै थायो, बै समाजनि थासारिखौ मोजां खालामनो हायोब्ला गथ' गथायफ्रा मोजां जानो हायो। आरो बै समाजनि थासारिया जुदि मोजां नङाब्ला मोजां जानो हानाय नङा। बेखायनो जों बयबो हारिनि आरो समाजनि मोजां खामानि मावनो, फोसाबनो आरो जौगाहोनो जों बयबो सिन्था खालामनांगौ आरो नाजानांगौ। अब्लासो जि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि साननाय सिमां, जे बर' हारिखौ फोसाबनाय आरो जौगाहोनाय बेफोर जाफुंनो हागोन। अब्लासो बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आरो सानस्रि, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय एबा बर' हारिखौ आखा फाखा हारि दानाय एबा मास्टारेस दानाय, बेफोर जाफुंनानै फैगोन, नङाब्ला जाफुंनाय नङा। मानगोनां रायजो राजा नोंथांमोना आंनि बुंनायाव माबाफोर जुदि गोरोन्थि नुदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट लिरनानै हर। आरो जाय रायजो राजा नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, मोजां मोनदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोननि खाथियाव आंनि भिडिअ'आ थाब थाब सहैनो हायो। बयबो देरहासार जाथों। खुलुमबाय।